सिखारिखौ बांनायावहाय माखासे मानसिनि आखाइ दं आरो बेखौ एक्सन लागासिनो दङ। आं बावैसोनि उनावनो नोंथांमोननो बे बुस्थुखौ क्लियार खालामनानै होगोन। दिनै 50 बोसोर जाबाय जोंनि टाइगार रिजार्भ फरेस्ट डिक्लेयार खालामनाया भारतआवहाय 1973 मायाव डिक्लेयार खालामदों, दिनै 2023 मायथाइ। गतिके बे 50 बोसोरनि जा मुलुगनां बा ट्राइबेल जि माने टाइगार प्रटेक्शननि जा मोनसे फोसावथाय, बे फोसावथायखौ जोङो मानासाव खुंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आरो स्पेसियेलि जोंनि बे हालामनि रायजो राजाफ्रा जिब जुनारजों 100% लोब्बा थानायनि थाखायनो थांनाय 20 बोसोरनि गेजेरावहाय गोबां टाइगारा जोंनावहाय जोनोम जादों आरो बे टाइगारा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ, मोसाया बांनायनिफ्राय बांगासिनो दङ, जायनि जाहोनाव मोसा बांनायजों लोगोसे जिब जुनार बांनायनि फोरमानखौ जोङो होनो हानाय जादों। माखासे फाइनान्सियेल प्रब्लेम जोंहा दं, मानोना BTC बायदि मोनसे फिसा काउन्सिला मानास बायदि बेसेबांबा गिदिर 700निख्रुइबो बांसिन स्कुवार किल'मिटार हालामखौ 800निख्रुइबो बांसिन स्कुवार किल'मिटार 850निख्रुइबो बे हाखौ संरैखा होनाया एसे गोरलै नङा, मानोना जोंना राङानो खोब एसेल'। अब्लाबो जोंनि सरकारा हानाय मानि नाजागासिनो दङ आरो सेन्ट्रेल फान्डनिफ्राय जा मोनो बेनि गेजेरजों जों मेनेज खालामनो नाजागासिनो। सलार फेन्सिं होनायखौनो बावै नाथाय होनाय जायाखै, गोबां सलार फेन्सिंआ सोलिगासिनो दङ, माखासे मेरामति दङ। फ्रेन्स एरियानि मानसिफ्राबो रायजो राजाफ्राबो एसे हेल्प खालामनांगोन। हाग्रा हुखा जायोब्ला बेखौ दानना होनायनि दायित्वखौबो फ्रेन्स एरियानि रायजो राजाया लानांगौ, लागासिनोबो दङ। अब्लाबो माखासे अफिसारफोरजों बुजाफोरा खम जानायनि जाहोनाव हयथ' माखासे गोरोन्थि जादों खोमा, बेखौ जोङो सुद्रायनो थाखाय नाजागासिनो दं। सिखारिखौ बांनायावहाय माखासे मानसिनि आखाइ दं आरो बेखौ एक्सन लागासिनो दङ। आं बावैसोनि उनावनो नोंथांमोननो बे बुस्थुखौ क्लियार खालामनानै होगोन। गभर्नरा दिनै फैना मा फोरमायदों मानासनि बागै? गभर्नराथ' गोजोननाय मोनदों, जेरावहाय वर्ल्ड हेरिटेज मोनसे साइट बियो मानासआ। गतिके जोंनि भारतनि बे मोनसे फिसा काउन्सिल BTR काउन्सिलावबो जे वर्ल्ड हेरिटेज मोनसे दङ, बेनि गेजेरजों जों पृथिबीखौ फोथांना लाखिनो हानायनि मोनसे राहा लामा दं, बेखौ फोरमान होदों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।